साफागुरियाव पुलिसनि हरखाब सिग्रोमनाय पुलिसा सिग्रोमनायाव खादों सासे ड्राग्स फालांगि हमनाय ड्राग्स फालांगिरिनि मुंखौ लालु प्रसाद होननानै मिथिनाय जादों लोगोसेनो साफागुरिनि साहा गलानिफ्राय गंजि ड्राग्स थानाय आबुं कन्टेनारखौ पुलिसा जब्द खालामदों दिनै चिरां जिल्लानि साफागुरियाव काजलगाव पुलिसनि मोनसे हानजाया जर'खा सुलुंनि गेजेरजों गंसे साहा गलायाव सिग्रोमनाय जायो आरो बेयावनो लालु प्रसाद मुंनि सासे फालांगिरिनिफ्राय गासै 10.59 ग्राम ड्राग्सखौ बोखांनो हादों पुलिसनि सुलुङा फोरमायनाय बादिब्ला लालु प्रसादआ 1 नं साफागुरिनि गंसे साहा गलायाव गोबाव साननिफ्रायनो ड्राग्स फालांगि खालामबोबाय थादोंमोन আমি আজি এটা গোপন সূত্ৰে খবৰ পাইছিলোঁ যে চাপাগুৰিৰ ওচৰৰ এখন দোকানত গোপনে তেওঁলোকে ড্ৰাগছ সৰবৰাহ কৰে বিক্ৰী কৰে খবৰটো পোৱাৰ লগে লগে আমি ইয়ালৈ আহিলোঁ আৰু ঊৰ্ধ্বতম কৰ্তৃপক্ষৰ লগত যোগাযোগ কৰিলোঁ আৰু তেখেতসকলৰ অথৰিটি সাপেক্ষে আমাৰ এক্সিকিউটিভ মেজিষ্ট্ৰেট ছাৰকো খবৰ দিয়া হ'ল এক্সিকিউটিভ মেজিষ্ট্ৰেট ছাৰ আহি পেলাই উপস্থিত হ'ল আৰু ইয়াতে আমি কেইজনমান সাক্ষীবাদী ৰাখি সাক্ষীসকলৰ সাক্ষাতত এই দোকানখন আমি আজি সাৰ্চ কৰিলোঁ আৰু দোকানখন সাৰ্চ কৰাৰ পাছত আমি তাতে 10টা ভায়েল সন্দেহযুক্ত ড্ৰাগছ হেৰোইন আমি উদ্ধাৰ কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ 10.59 গ্ৰাম যিজনৰ দোকানত পাইছে তেখেতৰ নাম লালু প্ৰসাদ ইয়াতে থাকে তেওঁলোক जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाय लानो सुबिदा होगोन फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relative public school @gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन